बाल मानसि गिलु बालुब्रा हिनजाव मानसि जानानै हौवा मानसिखौ प्रप'ज खालामोलै बाथामिस नोंहा आंखौ प्रप'ज खालामा नालाय आंनो नोंखौ प्रप'ज खालामबाय आरो नङाबा उनाव हिनजाव गाज्रि मोनफ्लांबालाय आंथ' खथ' मोजां आं नोंनो सिगारेट सोबबा लाइटार लगायनानै होगोन आरो थांखु सादाखौ नानानै सुनै फोननानै आरामनो नोंनो जाहोगोन गसाय बांद्राय अननायखौ नाङालै आंनो आं हारसिङानो मोजांलै जायखिजाया आङो जानो मोनबानो जाबाय लोंनो मोनबानो जाबाय मानो होनोब्ला जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ बे दावस्रि देलाया जोंनारि बिफा सन्थलाखौबो मोजां मोनोमोन आरो आंथ' खोनादोंसोलै नुवाखै दिनै आइमोननि आफामोननि सेंग्रा सिख्लानि समाव फैफिननानै नुमारबाय बेसोरा दावस्रि देलाया गासैखौबो मोजां मोनदोंमोन नाथाय रावजोंबो लाजायासै बेनोथ' थौलाय रायलायहैनि औ फै बबेनिबा जाखो नोंथांमोना जों नोंसोरनि फेसबुकनि लोगोब्रा आरो नोंनिबो आयौ बाला नंगौना नङासै नंगौ मानो नङा जानो आइथे सन्थला आं थांनोसै नों थाथ'दो आरो आंनि बुंनायखौ गोसोआव लाखिबानो जाबाय मिथिबाय आं फैबाय देन्जारथारना आदै आदा सन्थला बे दावस्रि देलाया देन्जारथारना माथो बुंबावनो आरो फाग्लिसो मानसियानो नोंस्रा थाथ'दोलै आं थांनोसै दे चारु थाइबानि लारु हे गसाय बे डायलगखौ अमा राजायासो मारियो अमा राजानिनो सायख' होननानै साननानै लादो आरो आंखौ नों अमा राजाखौबो सिनायो होमबा सिनाय फेसबुकनि लोगोना आच्छा दे होमबा एमाव राजाथ' 2 घन्टा जायैनि सिगांनो आफाखौबो लोगो हमैनि आफाया सेंग्रा समाव माबायदिमोन नायनि आइखौथ' नुखाबाय आं थौ ओमफ्राय आइखौ नागिरहैनांगौ जोंहा आइजों आफाजों बोरै हाबा जालायनाय बेखौ नायनांगौ जोंहानि आइयाबो बोरै आफाजों हाबा जानाय बेखौ आंबो नायनो गोसो जादों नै ओंखाम जाफै नै माइरं जाफै माथो दाउ बिमायाल' फैबाय माखासेयालाय बहाथो थांखो ओइ दंफाव लोदो बुसाव माथो दामासि मोजांथारलै जि गोथाव जागोन ना बिखौ सबायजों संबा खुमब्राजों संबा ना दंफाव ना मा होनो दंफाव ओइ मानो फैदों नों आरो आंनि दाउ बिमाखौलाय मानो नोजोर होबाय थादों दा जोंहानि दाउखौ नोंसो खावगासिनो दङहाय आल्ला आंखौनो सिखावसो होनबाय दंफाव आं नोंनाव सोंदोंसो दा माथो नोंलाय जोंहानि दाउ बिमाखौ नुनाय लोगो लोगोनो इसिबां सिमां नुदों जोंहानि दाउआ गोमागासिनो दङ सानफा माफा नोंसो जायाखैथ' ओइ जानो हागौ आं लुबैसुला बेदर फाग्ला अब्लाबो सिखाव खावनानै जायालै आं जायैयावसो सिखाव खावना जायैयानोसो बेंगि बुरिनि दाउखौ सोर खावनानै जायामोन दाखालि आं मा मिथिगौ आच्छा जाखांनानै खिगारबाय नालाय बावबाय आरो ना नों जादों नों ओइ दंफाव आं नोंसानि न'आव एमावसो लांनो फैदोंलै नोंजों नांलायनो फैयाखै नोंखौलाय सोर नांलायनो खिन्थादों आं नोंखौ बुंदोंसो दा जोंहानि दाउखौ जादोंमोन नामा होननानै मानो होनोब्ला नोंनि आखला सिखाव नांदेरनाय ना आइला आंखौ नों सिखाव होनमारबाय औ होनमारबाय नोंसाना आफायाबो खम दुगा नङा आफाखौलाय माथो बुंबावनांगौ जाखोब्रा सानैजों नांलायनानै बुलायना थैबा मा जानांगौ जाखोलै थैया माथो थैनाय मोनब्ला नोंनि बिफा जानानै थागौमोन आरो दा नंगौथ' आरो आच्छा दुलुर गैयामोन नामाब्रा बै समाव दुलुरा उजिथ'वाखैमोन दा आच्छा ओइ अमा राजा नों मानसिया मोजां जानोबा जा मिथिबायना मालायनि दाउ अमा खावनायफोरखौ गारनोबा गारदो बा एमाव लांनो फैनायखौ एसेबां फाखन मारिबाय ना आं फाखन मारिनो ना मारियाखै नोंनि आखलनि थाखायसो बुंदों सोमस्रिखौ गारनानै मालाय सिख्लाजों लाइन मारिग्रा सेंग्रा गोसो मा खालामबावनांगौ जाखो सेंग्रा गोसोबानो नों जायजोंनो मेजोंनो लाइन मारिगोन नामा मालाय सोमस्रियाबो सिख्ला गोसो जायजोंनो मेजोंनो लाइन मारिथोंसै सोमस्रिया आंनिसो आं बयनिबो साबबागासिनो सोलायानो दानो गावहाबा मेल्ला मानसिजों लाइन मारिनांगौ आरो ना सोमस्रियाबा लोगोफोरजोंबो रायलायनो मोना जोंजोंबो रायलायनो मोनबावासो नङा होमबा मानो होनोब्ला दानि जुगा रावबो मोजां नङा बेनिखायनो आङो सोमस्रिखौ आंजोंल' रायलायजानो लुबैयो नै नों अके थाम आं आइला नोंथ' जोंहानि न'आव दहाय थांदोंमोन नङा होमबा नंगौ नोंसोरखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय खुलुमबाय आब' दंफाव आंनि नामखौबो मिथिलायो नों फेसबुकनि जामाना ना बेनिखायनो मिथियो नंगौ नामा आजिखालि फेसबुकआव बिनिया बिनि लोगोआ बैजों थायो बैनिया लोगोआ बैजों थाफिनो नालाय बेनिखायनो सिनायलायोलै बेखिनियावनो मोनसे फोसावनाय स्पेसियेलि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सुबुंफोरनिसिम मानो होनोब्ला दासान्दि थासारिया एसेबो मोजां नङा मा क'क्राझार सारा इन्डियायावनो मोजां थासारि नङा अब्लाबो बर'नि जानानै स्पेसियेल क'क्राझारनि थागिरिफोरनिसिम माने गुरै खावलायहरनाय आब' दंफाव नोंनो बुंनानै होदो दे लाब्रा नायगिरि लोगो नोंथांमोन जुदि नोंथांमोना लाब्रा बड' कार्टुनखौ नायगासिनो दङब्ला अन्नानै गार्जेनफोरा 10 बोसोर बैसोनि खुदियानिफ्राय लानानै 18-19 बोसोरनि बैसोसिमनि फिसाफोरखौ मोजाङै जोथोनै लाखि आबादै नाय
मानो होनोब्ला 10 बोसोरनि लानानै 16, 17, 18 बोसोर 19 बोसोर बैसोनि मानसिफोरा जोबोद टारगेटआव थायो आरो बैफोरबायदि बैसोनि सुबुंफोरा एसे गोसोआ गोरलै जानो नागिरो रावनिबो खोथाखौ लानो नागिरा बुजिनो नागिरा गाव जेखौ मोजां नुयो बेखौनो मोजां सानो बेनिखायनो गार्जेनफोरा अननानै गावनि फिसाफोरखौ मोजाङै खेल खालामो जोथोन लायो अबयसे बिमा बिफाफोरालाय जेब्लाबो जोथोन लाखायो अब्लाबो एक्सट्राबाव जोथोन लागोन होननानै आं गुरै खावलायहरो मानो होनोब्ला क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दासान्दि जोबोद बायदिसिना जानाय खोनाबाय दङ हाबा दानलाय सुलाय बुथारलायनाय मालाबा जिनायारि खालामजानाय बिनि मादाव जिनायारि खालामनायखौनो बांसिन खोनायो बेनिखायनो नोंथांमोना गावनि फिसाजोफोरखौ एसे मोजाङै थाल लायो मानो होनोब्ला सिला सिगुनि नोजोरा जेब्लाबो गोजों जानानै थाबाय थायो बे जेब्लाबो बैसोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोरखौ नोजोर होबाय थायो मानो होनोब्ला सिला सिगुनि नोजोरानो उन्दै उन्दै दाउसा फिसाफोरखौ साबखांनाय बेनिखायनो नोंथांमोना गाव गावनि फिसाफोरखौ एसे जोथोनै ला जाहाथे हराव उन्दुनानै थाबाबो मेगना गेवनानै थायो खोमेट थोंगोर जानानै थायो आरो सोरबा गावनि फिसाफोरखौ हस्टेलाव दोनदोंब्ला हस्टेलनि वार्डेनफोरनि नाम्बारखौ ला हरफोराव कल खालामनानै सों मोनाबिलिफोराव कल खालामनानै सों आंनि फिसाया रुमावनो दङ ना हस्टेल सिङावनो दङ ना पिजियावनो दङ ना होननानै पिजिनि बिगोमाफोरनि नाम्बारखौबो ला आरो पिजि दोनग्रा सुबुंफोरा गावनि फिसाफोर बायदि पिजियाव थाग्रा गथ'फोरखौ जाहाथे खेल खालामो नायो आबार खालामो मानो होनोब्ला गोबां मानसिफोरानो पिजियाव दोनदोंब्लाबो एगारसामनानै होजोबो बेनिखायनो एसे ताल ला होलांबाय था मानो होनोब्ला माला मा जागोन जेबो हमस'नो हाया बुजिस'नो हाया बेनिखायनो नोंथांमोनखौ गुरैनो खावलायहरनाय जाबाय आरो क'क्राझार बाहेरनि सोरबाफोर क'क्राझाराव दोनहरदोंबा बिथांमोनाबो जाहाथे फिसाफोरखौ खबर लाबाय थायो सेंग्रा फिसा गोनां फिसा हौवा गोनांफोराबो गावनि फिसाया मा खालामदों मा खालामाखै मानो होनोब्ला बिमा बिफायासो एसे मोजाङै बोसोन होनो हासिनो नङा होमबा खायसे फिसाफोरा बिमा बिफानि खोथाबो लाया थेवबाबो लाहोनांगौ जायो आरो फंसे बाथ्राखौ मोजाङै गोसोआव लानाया मोजां जिउआ खेबसेल' मोनो बेनिफ्राय जों बार मोनबाय थाया बेनिखायनो गावबो मोजाङै था उन्दै फंबाय बिनानावफोरा जुदि भिडिअखौ नायगासिनो दङ अननानै नोंथांमोनाबो जानला मोनला बाहेरायाव दा ओंखारलाबायबाय था आरो बहाबा थांनायनि सिगां प्रपार फेमिलि मेम्बारनो डिटेल्स होनानै गालाङो मानो होनोब्ला दानि जुगाव लोगोफोरखौबो फोथायजाया बेनिखायनो बहाबाफोर थांनायनि सिगां गासैबो डिटेल्सखौ बिमा बिफानो होनानै गालां सोर लोगोजों थांगोन सोर लोगोजों थाङा आरो बबे जायगायाव थांगोन थाङा आरो बिमा बिफाफोरा नांगौबा हरनि 1टा 2टायावबो भिडिअ कल खालाम जाहाथे नोंनि फिसाला नोंनि फिसाजोफोरा जायगायाव दङ ना गैया दाफोरा जायखि डिस्टार्ब मोना बेखौ मिन्थिया माथो बयफ्रेन्डफोरजोंलाय गार्लफ्रेन्डफोरजोंलाय हरसे रायलायनो हायो बिमा बिफाया हर गेजेराव जुदि भिडिअ कल खालामो बेयावलाय मा आपत्ति नङा होमबा बेनिखायनो एसे सांग्रां जानानै थादो दै बिदि होननानै क'क्राझार डिस्ट्रिक्टनिखौल' बुंहरदों होननानै दुखु मोननो नाङा मानो होनोब्ला खोनाबाय थानाय जाफ्लेबाय थानाय जाथायखौ लानानैसो भिडिअ लाबोनांगौ जादों माने भिडिअनि गेजेराव फोरमायनाय जाबाय निउस चेनेलबोथ' नङा जोंना बेनिखायनो गावबागाव न'खरनि फेमिलि मेम्बारफोरखौ एसे केयार खालामनाया जोंनिबो बिबान मानो होनोब्ला नोंसोर गासिबो लाब्रा बड' कार्टुननि फेमिलि बेनिखायनो नोंथांमोनखौ एसे आगा होनाया जोंनिबो दायथ' होननानै सानो आरोना बिदिब्ला गावबो खुसियै था गुबुनखौबो खुसियै दोननो नाजा आरो जेब्लाबो सेफआव था जय बर' हारिनि जय आच्छा दंबाव दे माबा हरदो फै लांफै तुलाय आइमोननि न'आव थांनानै नायनि मा जानायनि दङ मानो होनोब्ला जोंनि आखाया 1 घन्टाल'सै बिनि उनाव जोङो गावनि रियेल मुलुगाव थांफिननांगौ बार' आंबो आइखौ नागिरथारनांगौ थौ नोंनि आइनि न'खौ नागिरहैग्रोनोसै होमबालाय औ थौ ओइ नाजिबदा माथो अमा राजाया नोंनाव गस्ला दाहार नंगौ नामा आफा हनै आफाया होद बे नोंनि आफा जानानै गैथ'आ खोनासंदो बिनि उनाव रायलाय आफाजों रायलायनो थैद र' दसेनो ओइ नाजिबदा माथो अमा राजाया नोंनिफ्राय दाखालि गस्ला दाहार लानानै थांदोंनो डेटिंआव थांनो होननानै आइला बिफाया आंना मालायनि गस्ला दाहार लानानैसो सिख्लाफोरजों लाइन मारिहैयोमोन से मा खोनायोब्रा नोंसोरलाय नंगौना नङा बुंब्रा नारजि बुदां नंनायालाय नंगौ साला सुवाद अमा राजाया आंनि लंपेन्टखौबो दाखालि लानानै थांनानै दाबो होफैयाखैब्रा बबेनिफ्राय इसिबां हिनजाव मोनोब्रा बेलाय आंलाय माथो दासिमबो हिनजावखौनो मोनलालै नोंसिनानो खाफाला गेवजोब्बायलै नारजि बुदां बे थफिरामनाव गोदोबो गार्लफ्रेन्ड गैयामोन आरो माबायदि मानसि बेलाय आंबो बेखौ मोनथिथ'ला गार्लफ्रेन्डनि दावराव जादों नोंसोरो दाखालि दावसे देलायनि फट'खौ लाब्रियै होना लाफ्लांनानै हाफांजोंखौथ' दावराव जालायगासिनो आं दासिमबो हाफाङा दावरावखौनो जागाला लाब्रियै हरबाबो दाय जालायथारो नामा जायालै बेसे दावराव जायो लाब्रियै हरनानै दालाखा आं सिख्लाफोरनि फट'खौ लाब्रियै होनो रोङालै आसो मिनिहरखायो आङो मोजांथार नुनानै सिख्लाफोरनि फट'खौ हा होजायालै आं लाब्रियै होनो रोङालै आं डाइरेक्ट हासो मिनिखायो सिख्लाफोरनि फट'खौ मोजां नुबाथाय मा एसे मोजां होननानै सिख्लाफोरनि फट'खौ हा दियो गोबालाय बेखौलाय सोर सिख्लाया मोजां मोनो दे बेनिखायनोथ' दासिमबो सिंगोलब्रा बियो थफिरामा सोर जाखो आं फावगालि आंखौ सिनायदोंना नों ओहो आं नोंखौ सिनायाखै निमाहा हो बेखौ माने नों बायदि सोरबा गावसा बिदा दङनो बेनिखायनो नोंखौ साननानै माथो होदों बियो आच्छा नंगौ नामा आच्छा बाय थांनोसै दे खावब्ला सिब्ला बबेनि सेंग्रा सिख्लामोन बैसोलाय हमना लांनानै दोखो बुहैबासो जागौमोन खोमालै बुलु बुला अफिसाव नोंनाबाथाय खालि एसेयाव बुलु बुलाल'
Soalnya थांनोसै नै जोंहा आबैनि न'आ माने आइनि न'आ बैनो दा नोंसा आइया औ बेनो आंनि आइया आयौहाय मा दै जबो जबो गांजेमा सोर जाखो है साला बिमाजों बिदि सोंजाबा उसुबिदा मोनथारोलै दालाय मानोथोहाय आंबो दय आफाखौ नुनायाव बिदिनो जादोंमोन रायलाय बे नोंखौ सिनायनाय नङा जौ लांनो फैदों नामा जौ लांनो फैदोंब्ला दसे थाथ'नांगोनहाय जौ मावनाया जोबथ'वाखै जोंनो जौ नाङा जों नोंजोंसो रायलायनो फैदों आयौ मानोहाय र' आं खामफ्लाय लायनानै फैनि नालाय खामफ्लाय सामफ्लाय नोंखौ लोगो मोनबाय मोजाङानो जाबाय नाथाय आंथ' नोंसोरखौ सिनायासैहाय सोर जाखोबा माने जों बै नुहुरनाय गामियाव फैदोंमोन ओमफ्राय थाबायबोबाय थानायाव दै गांनायखाय नोंसानाव हाबफैबाय मोजाङानो जाबाय दसे थाथ' आं दै लायनि मादै न'आव दङ ना आइ गैया ना गुरहैनो थांदों जेबो नङा दे नोंथ' दङ ना दे गोथावनो जौ बथलसो लाबोदो ओरैनोबा नोंनि आखाइनि जौ संनाया जोबोद गोथाव जायो आइला जामाइला आदै सन्थलाया जों आइखौसो मोजां मोनोमोन होमबा नोंसा आफायानो खालामजोब्बाय नोंसा आफाया मेरला सिख्ला गोसो थोयोमोन ना मालायनि गार्लफ्रेन्डखौबो सेख'ना लाबाय बियो माथो बुंबावनो आं माला बिफानि दुस्त आखलखौ आच्छा बारु थाइबानि लारु नोंसोर जरासेखौ आं नुबाय दङलै मानो फैदों नोंसोर बेवहाय औथ' आरो दहाय बादुला बादुलि सगाव नुदों आं बिसोरखौ आंबो नुदोंलै दहाय बिसोरखौ मालाय मानि जोंनि खिथु जादों हा मा जादों मा सखन्द्रा नामा ना हिन्जाव दालालि हा हिन्जाव लांनानै फानहैग्रा हा फैजानांदों दानो मोजां बुं नङाबा बिबुरा बेरलाब होबाय आं जों बिदि नङालै जों रावबो सिख्लाखौ लांनानै फानहैया जोङो बेरायफैदोंसो दसे सोबबागासिनो सिखोबा जाबाय नैबे अमा राजा बयनिबो खाजाखौ मिथिनानै लायाखै नों आं मिथियोब्रा मिथियो नाथाय हिन्जाव दालालि नङाना आं हिन्जाव दालालि नङाना जों बै नुहुरनाय गामियावसो फैदोंमोन ओमफ्राय नोंसोरनि गामिखौ समायना नुनानै एसे बेरायथिंदों ओमफ्राय बेवहाय दै लोंनो होननानै हाबदों हा बाहाना नामा ओइ सन्थला नारजिबो खादोलै बिसोर सानैखौ थोद जेबो फोरमान मोनालासिनो मा डाइरेक्ट खालाबायनांगौ जाखो आच्छा दे नोंसोर थांदो नोंसोर फोथायगोन ना फोथायाथाय अब्लाबो आं खोन्थानोसै आं नोंनि फिसालासो मा औ आं नोंनि फिसाला नों देनां हाबा जाबाथाय आंखौ फिसाला महरै मोनगोन आं दा फिउचारनिफ्रायसो फैदों मा होनखो खरा गाज्रि जादों नामा आंनि खरा गाज्रि जानायनि सिगां थांनोबो थां बे जायगानिफ्राय नङाबा दिगदारसो दं हा आं दासिमबो हाबा जायाखै दानो सखन्द्रा होननानै साजायनानै बुथारजागोन जोंजों थाङालै नोंनि गोसोआ एसेबां मैला नङाब्रा आं बुंखाबाय आरो नोंनि हाबाया नैबेजों जागोन नैबे आइ हांग्रोमोन्दिजों आयौ आंनि नामखौबो मिन्थिलायो मानो होनोब्ला नों आंनि आइ बे आंनि आफा बाखि आं फंसेल' बाथ्रा बुंनो फैदों आफा नों बिराद दुस्त जाबाय नोंनि दुस्तखौ एसे सोलायदो नङाबा उनाव नोंहा बिराद खैफोद फैगोन बिराद माने बिराद बुरजा थुथु फावगालि थांनोसै आरो आदै नारजिबो बे नोंनि फिसाजो जागोन फावगालि मा बुंखो माथाखौ बुजिलायलाङासैलां बेफोरखौ सानबाय थायो नामा लोंनोसै दे फाग्ला फाथकनिफ्राय ओंखारबोनायसोमोन खोमा गोदाननो बेनिखायनो समाजाव मिलायनो हाथ'वाखै बेसेराफोरा आं हले माबा गावनि आंगो बायदिसो मोनलायलांदों आच्छा ओइ हांग्रिमोन्दि ना मामोन्दि दे जौआ दिनै जौ लोंगोन आं मानबाय लायनाय बुद्रुलायनाय हासुदै ओंखारलायनाय जौ लोंगोन आं दिनै यावैना बाद लांजाय थेमफाट फाट र' फन फैदों हेलौ ओइ सोमस्रि मा फन हरबाय थायोलै मा होनखो र' थाथ' आं थांगासिनो दे नोंसोर जौखौ रेडि खालामनानै दोनथ' आं साना भाजि लाना फैनि दे आदामोन जिरायथ' जागोन दे मानिनांगोन दे बेसेराफोरा मोजां मोनलायनायफोरखौनो रावबो मोनलायासै आंनि आइ आरो आफानि अनगा बेनोथ' बेसेरा सन्थला आदैया जों आइखौसो जि मोजां मोनोमोन दा मा जाबावनांगौ जाखो दे जुदि सन्थला आदैजों आइखौ जों मोनलाय होयोब्ला आं जोनोम जागोन ना जायामोनथाय आरो आफाजों सोमस्रिजों मोनलाय होयोब्ला आं जोनोम जागोन ना जायामोनथाय सिरि थादो दे थांफिननोसै जोंनि थि टाइमाव र' दाबो 2 घन्टा जानो एसे टाइम दंबावो नै माथो बेलाय सोमस्रिसो ओइ सोमस्रि बैथिं थाहैथ'नो बैथिं ओइ मा जाबाय थायोलै नोंहा सान्थिबो सेंग्रा बैसोखौ मोजाङैबो थानो होआ मा खालि अमा राजा जाहरबाय थायो अमा राजा नों माथो दाखालिबो गुवाहाटियाव सोरखौबा लोगो हमहैदोंनो आंखौ गारनानै सोरखौ लोगो हमहैयो नों मानो बिदि खालामो नों अमा राजा आंदि नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों मानो आंखौ थगायबाय थायो अमा राजा आंखौ माबायदि साजा होबाय थायो नों अमा राजा आंथ' नोंखौ मोजांसो मोनो ना अब्ला नों आंखौ मोजां मोननायनि साजाखौ मानो बिदि होबाय थायो फाग्लि सना दागाब आंलाय लोगोफोरजों ओरैनोसो बेरायनो थांदोंमोनब्रा नों बेखौनो एसेबां दुखु जायो नामा आं थासान्दियाव बांद्राय दुखु जानाङाब्रा आं नोंखौ अरायबो अनबाय थागोन अरायबो गोरबो खनायाव नोंखौनो बोजबबाय थागोन नों आंनिल'ब्रा आं नोंनिल' नङा माथो आंलायनो नोंनिल' आरो नों गासिनिबो बालाय
बेखौलाय ओरैनोसो बुङो आं नाथाय आं नोंखौ जेब्लाबो मोजां मोनो जेब्लाबो नोंखौनो गोसो थोबाय थागोन आं सोमस्रि नोंनि अनगा बे जोनोमाव आंहा रावबोआनो गैया अब्ला नों मानोथो मानसिफोरजों रायलायबाय थायो बेलेग सिख्लाफोरजों मानो बेराय खुमायबाय थायो नोङो मालाबा शिलंनो मालाबा गुवाहाटीनो मालाबा अरुणाचलनो मानो बिदि खालामो नों अमा राजा नोंखौथ' आं थगायाखैना फै आं बिखायाव बोजबनानै लानि बिसोराफोरा एसेबां मोजां मोनलायोमोन आंबो नुनानै गाबनो ओंखारलायलांबायलै बांद्राय बेफोरबायदिबा नायनो हायाना आङो I love you अमा राजा I love you 2 3 4 5 6 7 अब्ला लोगोफोर बे एपिसोडखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै गाबोनो नोंथांमोननि खाथियाव आरोबाव मोजां भिडिअ लाबोनो नाजालायगोन अब्लासिम नोंथांमोना भिडिअखौ नायबाय दङबा लाइक मोनसे होलांदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै गालांदो गोजोन्थों